बयनिबो फुंनि हामलायनाय बावनानै आङो कमलाकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आसामनि गिबि सारिनि मैखोम रादाब बिलाइफोरनि दिनैनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो आं सानसेयारि बड'लेण्ड इंखंखौ लादों। बेहाय दङ गिबियाव जे 92,000 राङावनो फानदों हादोरनि रैखाथिनि इसिं लाइ सेक्रेट पेपार्सफोरखौ आर्मिनि जायो हादोरनि सिकिउरिटिनि थाखाय जोबोद गोनांथार बेखौ फानखुमादों। दा 80 मुगानि लार्सेन्स ब्रादार्स उजिफिनदों भारताव बिदि होनदों आरो सानै आर्मी पुलिस आर्मी जवाना बे खामानिखौ मावदों। पाकिस्तानी संगालिफोरनो बेखौ फानखुमा हरदों। बिनिफ्राय जाबाय मा दिसपुराव आसाम आयेन आफादनि गाहाय दरखङाव बर' रावा जायगा मोनबाय। दिसपुराव आसाम आयेन आफादनि गाहाय दरखङाव बर' रावा जायगा मोनबाय। बे जोंनि बर' रावाबो दानिया आसाम एसेम्ब्लियाव बुंजासिगोन जोंनि एमएलए फोरजों आरो रावस्लायजागोन। बेनिफ्राय सर्बानन्द सनवाला फैगौ रबिबार खालि मिरु मन्त्रिनि बिबान रुजुनगोन। बिथाङा मन्त्रि बिबानखौ मोनदोंबाबो दाबो रुजुनथ'नो मोनाखै। दा फैगौ रबिबार खालि रुजुनगोन गाबोन आरो। बिनिफ्राय जाबाय मा चिराङाव आरोबाव गं 30 खावनाय बाइकजों लोगोसे 4 सिखाव हमदों। बे सेंग्राफोरा बा बाइक खावग्रा गारि खावग्राफोरा बे खामानिखौ मावगासिनो दङ। गासै चिरां जिल्ला फानबारि थानानिफ्राय लानानै सोनाबहा रुनिखाता थानासिम बियो सोलिगासिनो दङ आरो हमजाबायबो दायो पुलिसनि गोख्रों आरो सरकारनि गोख्रों नाजानायाव। बिनि उनाव फैदिनि जोङो मिरुनि गोदान सावस्रि मन्त्रि मनसुख मान्डाभियाया कर'नाजों जुजिनो थाखाय 23,000 कौटि रां फोसावदों। बेखौ जों मैयाबो मोनदों रादाबखौ। गासै हादोरावनो भारत नाङै 23,000 कौटि रां बाजेट खालामनाय बादि जाबाय कर'नाजों जुजिनो थाखाय। बेनिफ्राय एहाय दङ खेलानि रादाब। एथलेटिक दि कलकाताया 50थि सिजन ISLआव गावसोरनि फोथाराव गेलेनायाव 2 मेचखौ देरहानो हादों। बे आरो ISL खेलायाव इन्डियान सुपार लिग। बेनिफ्राय सेरेना उइलियाम्सआ टुर्नामेन्टनिफ्राय बायजोआव थानांदों। बेनिफ्राय मुलुगनि 1थि नम्बर गेलेगिरि ताइजु इयंगआ चाइना नेहवालखौ 20-22, 11-21 जों फेजेननानै टुर्नामेन्टआव आउट खालामदों। टुर्नामेन्टनिफ्राय आउट खालामदों आरो टुर्नामेन्टआव आउट खालामदोंथ' नङा, टुर्नामेन्टनिफ्राय आउट खालामदों। स्पेनिश क्लाब रियेल माद्रिदनि स्टार स्ट्राइकार क्रिस्टियान रनाल्ड'आ आथिखालाव गावनि क्लाबखौ नागारसिगोन। बिदि जायो गेलेग्राफोरा बोसोरसे बबेबा दोलोजों बोसोरनै बबेबा दोलोजों आरो बिनि उनाव गुबुन दोलोजों थांलायबाय गुबुन क्लाबाव। थाखा फैसानि खोथा आरो जायनाव बांसिन मोनो बिनियावनो आरो जायजों गोसो गोजाना बेयाव थाला। बेनिफ्राय सावथुननि रादाब। बलिउडनि सावथुन बिथोनगिरि एकता कापुरा गावखौ सासे धोरोम फोथायग्रा आरो धोरोम सिबिग्रा हिसाबै मोन्दांथि लादों। बिनिफ्राय रणबीरजों लोगोसे रमान्स खालामगोन श्रद्धाया। बेखिनियानो इंखं रादाब बिलाइनिफ्राय। दानिया अग्रदूत रादाब बिलाइयाव फैनोसै। बेहाय दङ रादाबा जे সমগ্ৰ দেশতে কাৰ্যকৰী কৰিবলৈ কেন্দ্ৰীয় চৰকাৰক নিৰ্দেশ দিল্লী উচ্চ ন্যায়ালয়ৰ। মাভি
बिथोना जे उमैहतिया देवानी बिधिर पक्षत न्यायालय जायखौ सिभिल कोड होनो देवानी बिधि सिभिल कोड बे सिभिल कोडआ जोंनियाव मुस्लिमफोरनि थाखाय आलादा हिन्दुनि थाखाय आलादा ख्रिस्टाननि थाखाय आलादा दङमोन नालाय अबेबा ट्राइबेलनि थाखाय आलादा बबेबा जाथिनि थाखाय आलादा बिदि दंमोन दा बेखौ बोखारनानै बयनिबो थाखाय एखे खालामनो थाखाय बे सुप्रिम कोर्टआ दिल्ली हाई कोर्टआ बेखौ नारसिनदों सरकारखौ नारसिनदों बेखौ खालामनांगौ होननानै नङाबा गावजों गाव बेले बेजेया थाबाय थागोन सैलायैया थाबाय थागोन मुगैनाया थाबाय थागोन बे रोखोमनि खोथाखौ बुंदों बेनिफ्राय तृतीय ढौ प्रतिरोधर जरुरी बैठक मोदीर नरेंद्र मोदीया जि थामथि दोहौ फैगासिनो दङ कर'ना भाइरासनि बेखौ होबथानो थाखाय बिनि बेरेखायै जुजिनो 1500 अक्सिजेन प्रकल्प प्रजेक्ट गायसनबाय आरो 4 लाख बिसिना गोनां माने सारा भारतआवनो 4 लाख बिसिना बानायबाय देहा फाहामसालिफोराव बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय सांसद चरनिया अभियोगत तथ्य नाय आरक्षी LR22 बुंदों जे MP चरनिया माबा कमप्लेन खालामदों बिनि जेबो तथ्य गैया खारि गैया पुलिसनि आखायाव बे अस्त्र कारिनियार परिकल्पना NLFBर शिलंत 10 दिनत 30 खन चुरी मटरसाइकेल उद्धार चुरी मटरसाइकेल क्रय कराসকলৰ বিৰুদ্ধে পদক্ষেপ ল'ব आरक्षीया बे मोनसे रादाबा जाबाय मा NLFB जि गोदान थिउरिया हान्जा बे लायनो पुलिस आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मावथिफोरनिफ्राय सिलाय सेख'नानै लांनो हागौ बेनिफ्राय जाबाय तेजपुरत कोविड चिकित्सा केन्द्रत कर'ना रोगीर आत्महत्या तेजपुरनि जि कोविड फाहामसालि बेहाय सासे कर'नाजों साग्लोबजानाया कर'ना बेमारिया गावखौनो फोथैनानै लादों बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा कोविड नियम उल्लंघनकारि बिरुद्धे आरक्षिक कठोर व्यवस्था ग्रहणेर निर्देश मन्त्री जोंनि सावस्रि मन्त्री आरो आसाम सरकारा कोविड जि प्रटोकल बे प्रटोकलफोरखौ सिफायग्रा बा बेखौ मानियै मानसिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानो थाखाय बिथोन होदों बेनिफ्राय जाबाय मा सेंगाजानाव सपला सपरि खयसे ब्रह्मपुत्र गरा सेंगाजानाव ब्रह्मपुत्रआ इनायनो माबादों खुरखादों बेनिफ्राय मोनसे रादाब भ्राम्यमान थियेटार बाद्ययन्त्री शिल्पी प्रताप बर' दुर्दर्शा प्रताप बर' होननाया सासे आर्टिस्ट दामजु दामग्रा थियेटाराव आरो दा थियेटारफोरा बन्द जानानै थानायखाय बोसोरनैयानो जानोसै जे बिनि हालोदाबो गुबुन आर्टिस्टफोरनि बादिनो फावथिनागिरिफोरनि दामग्राफोरनि बादिनो गाज्रि जानानै फैदों जोबोद गाज्रि आरो दा बिनि उनाव जोङो मोनसे रादाब मोनदों बेहाय বিগত এবছৰত বিশ্বত আকালৰ সন্মুখীন হোৱা লোকৰ সংখ্যা প্ৰায় 6 গুণ বৃদ্ধি পালে थांनाय बोसोरसेयावनो आंखालाव गोग्लैनाय मानसिनि अनजिमाया 6 गुण बारा जाबाय बिश्वत प्रति मिनिटत अनाहार मृत्यु 11 जनर गासै मुलुगाव गासै बुहुमाव 1 मिनिटाव ओंखाम मोनजायालासेनो थैनायनि अनजिमाया 1 मिनिटाव 11 करि 11 जन करि बेसेबां गाज्रि खोथा आरो सोरबा लादों जानायखौ आरो जायालासेनो गारदों एसे जासाब जाराब जानानै गारदों बे इनिफ्राय मोनसे मोजां रादाबलाय सुबर्ण जों जे दाखालि मोनसे रादाब होदोंमोन सुबर्णनि 7 बोसोरावनो बे प्रफेसर जानाय बिदिनो मोनसे रादाब
मात्र 11 बोसोर बयसआव पदार्थ बिज्ञानत लले स्नातक डिग्री बे सासे विदेशी फरायसा ब्रासेल्सनि बेयो 11 बोसोर बैसोआवनो फिजिक्सआव डिग्री मोनबाय कलेजनिफ्राय बेसेबां गोरों गथ' जे नोंथांमोना बेखौ रादाबखौ फरायबा मिथिनो हागोन आरो गासिबो खोथाखौ बेनिफ्राय जाबाय मा अस्त्र शस्त्रे पुनर्सक्रिय हल सन्त्रासबादी संगठन प्रवर्तन करिले निजा आईन मार्किन सेना प्रत्याहार आफगानिस्तान 85% अंचल तालिबानर दखलत आमेरिकाया फुरा गावनि हान्जाखौ उथायनानै लांजोबनायाव ओजोंहाय 85 आफगानिस्तान हादोरनि 85 बाहागोखौनो तालिबाना गावसोरनि दखलाव लांनो हाबाय आरो ओजोंहाय चाइनाया बारल'गासिनो दङ रंजादों जे दानिया आफगानिस्ताना गावसोरनि आसिनि इसारायाव मोसानांसिगोन बे मानोना बेहाय राङा चाइनानिबो दङ पाकिस्ताननिबो दङ तालिबानफोरखौ मदद खालामनायाव बेखायनो बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय बुंदों मा इउजिसिर इतिहास पाठ्यक्रम हलनीकरणकलै बितर्क शैक्षिक महलत इउजिसिया दा बीजेपी सरकारनि बिथोन बादिनो जानो हागौ जे हिस्ट्री जारिमिन बे जारिमिन आयदानि माखासे मोजां मोजां आयदाखौ सोलायनानै नंबां जाबांखौ सोदों होननानै अजद खालामदों बेनिफ्राय जाबाय मा जोंनियाव मोनसे रादाब केवल बालिरे निर्माण करिले 21 मिटार उच्चतार अट्टालिका खालि बालाजोंनो माबानि सागर सेरनि बालाजोंनो माबा मुर्तियारि बानायोना दा बे सासे आर्टिस्टआ 21 मिटार गोजौ बिल्डिं बानायदों 21 मिटार गोजौ खालि बालाजों गोजा जेबो गैया अन्थाइ गैया सिमेन्ट गैया लहा गैया बे आरो 5000 टन बालिरे समक नेदारलेण्डर बलुका हिलपिर आरो आर्टिस्टआ जोंनि भारतनि नङा नेदारलेण्डनि बे आर्टिस्टआ 21 मिटार गोजौ बालानि बिल्डिं लुदों बे टेम्परारि आरो ओरैनो खोन्थानायल' बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा अस्वाभाविक तापमात्रा देखत बोसोरी 7 लाख लखर प्राणहानि बिदुङाथ' बांदों बे दुलुरारि बिदुं बांनाय जायखौ ग्लबेल वार्मिं होननानै बुङो बे बारानिफ्राय बारा जाबोदों आरो बुंदों मा बिदुं बांनायनि जोहै बोसोरावनो 7 लाख मानसिया जिउ खोमानाङो बे बाथ्राखौ बिगियान पत्रिका लेन्सेटआव होदों लेन्सेट होननाय साइन्स मेगाजिनाव ते मोनसे खेलानि रादाबखौबो जों नायदिनि निस्तब्ध माराकानात ब्राजिल आर्जेन्टिनार श्रेष्ठत्तर जुइस जा ब्राजिल आरो आर्जेन्टिनाया जि कपा आमेरिकानि फुटबल खेला कम्पिटिशन बेहाय फाइनालाव थांदों दा मोननैजों बिराद गेलेलायगोन जेन स्रि स्राय माराकाना माबाया स्टेडियामा बेखौ होनदों आरो बेनिफ्राय मेसिर अन्तिम हुजक चतुर्थ भारत स्वप्न पूरण हबने बे आरो इउरो कापनि चेम्पियन हले अभिलेख स्पर्श करिब आर्जेन्टिनाया जुदि कपा आमेरिकायाव देरहायोब्ला अब्ला बिसोर बांसिन कपा आमेरिका फाइनालाव देरहानाय हादोर जागोन बेखौ बुंदों जे जोङो अग्रदूत जे रादाब बिलाइ बिनिफ्राय मैखोम रादाब फरायनायखौ बेखिनियावनो दोनबाय दाना फैदोनि प्रतिदिन बिलाइया बाथ्रा काकतआव बेहाय होनदों मा महाविद्यालय संख्या 125 পৰা 337 বৃদ্ধি পালেও শ্ৰীবৃদ্ধি নহল আন্তঃগাঁথনিৰ কলেজनि अनजिमाया 125 निफ्राय बांनानै 337 जाहैदों थिगानो नाथाय बिसोरनि जे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बे जायाखै नामावल' दङ बिल्डिंफ्रा गोबाय गिजि बे खोथाखौ बुंदों तवांबां राज्य उच्च शिक्षा सञ्चालकालय आरो बुंदों मा जे गोजौ सोलोंथाइनि डाइरेक्टरेट अफिस बे अफिसा माने लांखा सिंखा बा लं थं थं बेहाय बेनिफ्राय होनदों मा
गुवाहाटी पुनर्बारिसे संक्रमण कर'ना बांफिनदों माबायाव गुवाहाटीयाव आसामावनो बांदों बेनिफ्राय जाबाय मा मुस्लिमीय छात्र संगठन आपसर भयंकर फल भुगिब लाख लाख शिक्षार्थी शिक्षकर चाकरित अकार्यकरी मार्कशीट गरजि उथिल दल संगठन मैया बाबुंनो गासिबो उठायजोब्बाय 5 दफाखौ उठायजोब्बाय ने नङा बुंखादों जे बे टेट आनजादनि थाखाय जायफोरा गोसो दङ बिसोर बेहाय जनो हानाय नङा आलादा आनजाद होथारनांगोन बहा उठायजोबखो होनबा बेनि थाखायनो बुंदों मुस्लिमीय छात्र संगठन आपसर भयंकर फल भुगिब লাগিব लाख लाख शिक्षार्थी बे आसु एबसु माबा माबिफोरा कमप्रमाइज खालामबाय आसाम सरकारजों जे बिनि फिथाइखौ फरायसाफोरासो नाजावनांसिगोन बेनिफ्राय गृह सचिबर अध्यक्षता 2 राज्यर बिखायार आलोचना दिल्लीयाव जादों बे रायलायनाया आसाम आरो मिजोरामनि गेजेराव बे जे हा सिमा नारलायनाय हा सोलायनाय बियो अखमर माति एरिदिबले दिल्लीर बैठकत मिजोरामक आह्वान मिजोराम राज्योखौ खावलायदों जाहाथे आसामनि हा दखल खालामनायखौ नागारनानै होयो आसामनो बेनिफ्राय मोनसे जाबाय मुख्यमंत्री तीव्र समालोचना रिपुन बरा कांग्रेसनि जि आफादगिरि बियो गोख्रों माबादों सोंखारिदों आसाम सरकारखौ जे गुलि गावनाय ए जे दायनिगिरिफोरखौ गुलि गावनाय बे मोनसे पेटार्न बे आरो मा बियो डिक्टेटरशिपनि लैखोन बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय दङ नैबे मोनसे फ्लर रक तैयारी कारखाना जुइ लागि 52 कर्मचारी मृत्यु बे बांलादेशनि जाथाय जे मोनसे गिदिर बिल्डिंआव माबा खालामनाय जायोमोन फिथाइनि रोसि दिहुननाय जायोमोन फिथाइनि रोसिनि खामानि मावो आरो बेहाय मैया अर खामनानै सैहांगार जादों बे आन्तर्जातिक सिकिउरिटि पावार पथत कोभाक्सिन जोंनि भारताव दिहुननाय कर'ना भाइरासनि जि मुलि कोभाक्सिन बे कोभाक्सिना मुलुगनां गनायथि मोननायनि लामायाव बेखौनो सोरबा गनायथि मोनाखै बियो गनायथि मोनाखै होननानै बेखौ जोगानो थांदोंमोन दा मोनसिगोन भारतीय बाबे मुखलि जार्मानी भ्रमण बन्ध ब्रिटेनर दुवार कर'ना भाइरासनि थाखायनो भारतारिफोरा ब्रिटेनाव गिदिंहैनो हाला ब्रिटेननि दरजाखौ बन्द खालामना होबाय इंलेन्डआ नाथाय जार्मानीनिया खुला जार्मानीयाव थांनो हागोन बे इनिफ्राय मोनसे रादाब जाबाय मा उत्तर प्रदेशत 2 जन शरीराव सिनाक्त काप्पा भाइरास डेल्टा भेरिएन्टखौ जों खोनाबाय माबाब खोनाबाय दा काप्पा भेरिएन्टनो काप्पा भाइरास बे आरो गोख्रोंथावसिन होननानै बुंदों कर'ना भाइरासनि बे माबाखौ जाथोखौ बिनि उनाव अपारेशन कपा हाजु ब्राजिल आर्जेन्टिना बे खेलानि रादाब कपा आमेरिका फुटबल खेलानि फाइनालाव ब्राजिला आर्जेन्टिनानि बेरेखायै जुजिगोन बे इनिफ्राय मोनसे मा जैक्सन ग्रुप एज्युर पावर वार्ड चिला WRI प्रकल्प स्थापन बिसोरो फसंथान फसंदों माबायाव आसामाव जोबोद गिदिर मानि थाखाय बियो जे ओइ जे साननि गोहो सलार पावार बे सलार पावारनिफ्राय जोङो इलेक्ट्रिसिटी मोननो हायो बेखौ आरो अखमर हौद शक्ति खण्डत गुरुत्व भिन्न प्रतिष्ठानर बेखौ खालामनांगौ बे मिथिंगायारि खैफोद गैयि बादि बेखायनो बे प्रजेक्टखौ जोङो खालामनांगौ जोंनि सरकारा लाय होनांगौ बेनिफ्राय होनदोंमा परिबेक सजागताक लै फ्लिपकार्टर पदक्षेप फ्लिपकार्ट जे आमाजन बादि बे अनलाइन बिजनेसा बे साप्लायार बे मा खालामबाय नैबे जोंनि जे परिबेशखौ लानानै इनभाइरनमेन्टेल जि अर्गेनाइजेशननि मावथिफोरनि हेंथाखौ खोनासंनानै खालामबाय दा जगान शृंखलार परा आत्राले एकक व्यवहार्य प्लास्टिक पेकेजिं वन यूज प्लास्टिकखौ दा फ्लिपकार्ट कम्पानिया रिजेक्ट खालामबाय बाहायला आरो बेखिनियानोसै
माबानिफ्राय प्रतिदिननिफ्राय दा जों थांनोसै नियमिया बार्तायाव बेहाय दङ नियमिया बार्तायाव मैखोम रादाबा जे बजार राजपथर मुखलिके उलंघा कोविड प्रोटोकॉल जे मानसिफोरा जे मा बुजिदों बबेबा धोरोमनाथ' गावसिनाव बे बेमारानो जानो हायानो मा होनबावनो जे बाजार राजालामा जेरावबो कोविड प्रोटोकॉलखौ सिफायनायसो नुगासिनो दङ बेनिफ्राय मा अखमर भौगोलिक अखंडतात आपोस नखरि सरकारे आसामनि जी सरकार हिमंत बिश्व शर्मानि सरकार बे बुंदों मा जे जी जोंनि सीमा जेंना अरुणाचलजों दं नागालेण्डजों दङ मेघालयजों दङ मिजोरामजों दङ बेफोरनि बेलायाव जेबो आपोस खालामनाय नङा बेखौ होनदों जे नियमिया बार्तानिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय बेनिफ्राय दानिया आमार अखमाव मोननै मैखोम रादाब दङ बे जाबाय मा इन्धনৰ मूल्य बृद्धिक লৈ देशजोरा प्रतिबाद जे थावनि दाम बे पेट्रल डिजेलनि दामा सारा भारतावनो बांदों आरो दा सारा भारतावनो गोबां हानजा आरो आफादफोरा बेनि बेरेखा दिन्थिदों धरनाफोर होदों पेट्रलर सेन्चुरि माने लिटारसेयाव 100 रां सौहैबाय आरो बहाबा 100निबो बारा जाबाय बेनिफ्राय युवतीक जौन निर्यातन गुवाहाटी ठिकादार ग्रेप्तार सासे फालांगि बे माबानि गुवाहाटी बे भाङागोरनि साम आगराला बियो गावनि कम्पानियाव मावनाय गावनि दखानाव मावनाय सासे सिख्लाखौ जेब्लायबो दिगदार होबाय थायोमोन आरो दा बियो सिख्लाया थानायाव आपत्ति खालामदों आरो जेब्ला बे नारानाथा खालामदोंमोन अब्ला होसिख्रावनायाव बियो हमजादों आरो आगरालाया बिदिनोसै माने माहाजोनफ्रा सुबिदा लानो नाजायो सुसिनो नाजायो बिक्री हब हात्ता बन्दर हरबानन्दर बाबे प्रत्याह्बान ओरै जोंनि आगोलनि गिबि मन्त्रि हरबानन्द हनवाला बिबान लानोसै बन्दरफोरनि जाहाजनि नाथाय बे समाव गंस्नि जाहाज गाथोनखौ फाननो थामथिम खालामदों दा बेहाय हरबानन्द हनवाला मा खालामगोन बे जादों आरो खोथाया बेनिफ्राय जमुनामुखर 2 कुख्यात ड्राग माफिया ग्रेप्तार जमुनामुखआव सानै गाज्रि मुं मोननाय ड्राग माफियाखौ हमनो हादों बेनिफ्राय जनता भवनाव सुरिकाण्ड मूल्यबान हा सामग्री अंतर्धान जनता भवनाव सिखाव जादों गोबां बेसाद माने बेसेन गोसा बेसादफोर खावदों बेखिनियानोसै मोनसे रादाब मा काजिरङा हजाक लियन जुबि आरो इमि जुबिन गार्गान चरां चिकारीर बिरुद्धे अभियान आरम्भ करिছে प्रशिक्षण प्राप्त 3टा स्निफार दगे बेफोरो माबा सैमासे लियन जुबि आरो इमि नाम दोनदों बे जे माने सिखाव फलान बेसोरखौ हमनो थाखाय आरो सिखाव फलाननि अनगायैबो जायफोर स्मागलार बेखौ हमनोबो बे स्निफार डग लगायनो थांखि लादों बेनिफ्राय नैबे दा सेन्टिनेल इंराजि रादाब बिलाइ बेनिफ्राय मोनसे जाबाय मा जे आसाम मिजोराम टू प्रिपेयार मडेलिटीज गंनै हादोरसा गंनैनि गेजेराव जि हा सिमनाखौ लानानै नारलायनाय एना एनि बेखौ सुस्रांनो थाखाय मडेलिटी बानायनो राजि जालायदों बेनिफ्राय कोविड डेथ रेट इन सेकेंड वेव ट्वाइस डेथ ऑफ फर्स्ट जे कोविडआव थैनायनि जि अनजिमा बे अनजिमाया जि जौखोन्दो बियो मा नैथियाव फैदों
डाबल जादों बे बेनिफ्राय होनदों मा आफ्रिकान स्वाइन फिभार ग्रिप्स मिजोरामाव जोबोद आफ्रिकान स्वाइन फिभार होननाय बेमारा जादों जेराव जेजों अमा थैयो अमानाव बेमार जायो बे स्वाइन फिभार बेनिफ्राय मोनसे रादाब पाकिस्तान बेस्ड हेकार्स टारगेटिं क्रिटिकल इनफ्रास्ट्राक्चार PSUs इन इंडिया जे पाकिस्तानाव बिथा गायसननाय बा पाकिस्तान सरकारनि मददावनो माखासे हेकारफोरा बेहाय फसंथान फज'दों आरो इन्डियानि बेरेखायै खामानि मावदों हेकार्स बिसोरो दा माबा माबि जे जोंनि जे बे सिकिउरिटि फिनान्स रांखान्थि आरो माबाबाव दंबावो बेनि बेरेखायै हेकार्सफोरा हेकिं खालामनो थाखाय पाकिस्तानाव जनानै खामानिखौ मावनो लादों बेनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय दानिया फैदो जोंनि आखायाव दङ अखमिया खबराव दङ अखমৰ 1 ইঞ্চি মাটিও নিদিয়ে চুবুৰীয়া ৰাজ্যক মিজোৰামৰ বেদখল প্ৰসংগত কেন্দ্ৰক স্থিতি স্পষ্ট কৰিলে দিছপুৰা দুথাंनो बुंदों आरो आसामनि 1 ইঞ্চিबो हा गुबुन रायजोनो गुबुन हादोरसानो हगारनाय जानाय नङा बेनिफ्राय दरंआव आफ्रिकान स्वाइन मिजोरामावल' नङा दरंआवबो आफ्रिकान स्वाइन फ्लुआ हमफैदों बेसेबां अमा थैबायनो बे जाबाय बेनिफ्राय लेमडा एबार अधिक शक्तिशाली रूपत कर'ना काप्पा मोनसे थैबाय आरोबावलायनो बिनि आगोल लेमडा होननाय जाथोसेबाव कर'ना भाइरास बेबो जोबोद गाज्रिथार गोख्रोंथार बिनिफ्राय मोनसे मा दुधनৈ बनरिया हातीर गसकत बृद्धा निहत सासे बुरि मैदेरजों गाथार जानानै थैदों दुधनैयाव आरो दुखु मोनदों जखम जादों सासे बे जाबाय अखमिया खबरनिफ्राय बिनि उनाव दैनिक जनमभूमि बेहाय रादाबा दङ जे बसरे 5 लाख गामसा सरकाৰৰ বাবে प्रस्तुत करिब सरकारनि थाखाय 5 लाख गामसा दागोन सि दाग्रा आइजोफोरा 3 कौटि टकार बाजेट धार्य 3 कौटि रांनि बाजेट रां बावजा थिक खालामदों तिताबराव हाजोखै उथिसाव अत्याधुनिक हुटा बेंक आरो जों तिताबराव बिराद आल्ट्रा मडार्न जे खुन्दुंनि बेंक बानायदों इहाय खुन्दुं मोनगोन आरो बेनिफ्राय सौभाग्य दुवार मुखुलि 10,000 हेपिनिर जे 3 कौटि रां ओजोंहाय 5 लाख गामसा दागोन आरो बेखायनो जोंनि सि दाग्रा आइजोफोरा खाफाल गेवदों इदि होननानै बुंदों बेनिफ्राय विश्वविद्यालय आरो साहित्य हाकिम महाविद्यालय मैयाबो दंमोन बे रादाबा थेवबाबो फरायनोसै एकादश आरो द्वादश श्रेणी कर्टनर निर्देश राज्यपाल जोंनि आसामनि जि गवर्नर बिथाङा कलेजफोरनिफ्राय 11-12 खौ बाद होनो माने हायर सेकेन्डारि लेभेलखौ बाद होनो गोख्रों बिथोन होदों बेनिफ्राय जाबाय मा एमाहर भितरते गलाघाटर उपायुक्त हास्तिमूलक बदलि बारा गोबाव जायाखैमोन सासे डिसि बियो मास मोनसेनिल' सम माबायाव गलाघाटाव डिसि हिसाबै खामानि मावनो मोनबाय बिनि उनावनो आरोबाव ट्रान्सफार जानांबाय बे पानिशमेन्ट ट्रान्सफार होननानै बुंदों माबा दाय खालामदों बेनिफ्राय जाबाय पहरले आहिसे लुण्ठन और प्रबंचनार न तथ्य दालाल चक्ৰৰ বিৰুদ্ধে গছৰ দিবলৈ হাজু নিবনুৱা বহু হাজাৰ নিবনুৱাৰ পৰা কৌটি কৌটি লুটিলে এনচিপি দালালে एनसिपिनि दालाला कौटि कौटि टाका लुथिदों रोजा रोजा माबा साख्रि मोनि खामानि गैजारोङि बेकार सेंग्राफोरनिफ्राय साख्रि होगोन होननानै लादों आरो बे जादों गाज्रि खबर बेनिफ्राय जाबाय जे ओएमलित 90,000 दर्शक उपस्थित थकार सम्भावना
वेम्बली स्टेडियाम इंग्लैंडनि बेहाय 90,000 90,000 खेला नायग्राफोर जमायत जागोन बेखौ होनदों। बेनिफ्राय नैबेहाय मोनसे गाज्रि रादाब राज्य समष्टि भित्तिक गठन हब जलसिंचन विभागर संमंडल। जोंनि आसामाव समष्टि वाइसआव दै सारनाय बिफाननि संमंडल अफिसफोर जागोन आरो बाहाय एन्डेमा कर्महीन होय परिब बहु बिखया कर्मचारी गोबां साख्रियाफोर बे अफिसारानो जा केरानियानो जा खालासियानो जा बिसोरहा गोबां साख्रि गोमागोन बे होननो। पुजिर अभाब दायित्व हामरेल ब्रह्मपुत्र बोर्डआ थाखायानो गैयानो फान मोनाखै बेखायनो खामानिखौ मावनो हायाखै आखाइ मुथुमनानै जनानै थानांदों। सुबुरिया बे जाबाय बे दैनिक जनमभूमिनिफ्राय। बिनि उनाव जोङो जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक अखम। बेहाय नेता आमोलर विद्युत बिलाक नेता जोंनि राजखान्थि नेता आरो अफिसारफोरनि हाई प्रफाइल अफिसारफोरनि जे मोब्लिब गोहोनि बाहायग्लुंनाय आवसारि खालामनाय बेयो जोबोद दुखुनांथाव आरो बिनि थाखायनो दस्राफोरा मोब्लिब गोहो मोनस्लाबा मोननो हाया थोआ जायो। बिनिफ्राय डिमांड निजा राजह संग्रहत के दरमाहा पेंशनर अधिक बय बছৰটোত आय हब 33,000 कोटी कर्मचारी डिउटी যাব 40,000 कोटी थाखायाबा बेसेबां मोनगोन 33 कोटी नाथाय खरस जागोन बिनि 10,000 कोटी बारा 44,000 crore खरसा जागोन 33 ओजोंहाय मोनगोन आरो 44,000 कोटी खरसा जागोन होमबा बेसेबां फाराग। बेनिफ्राय नैबेहाय होनदों फुटबलर बाबे एटा दिन छुट्टी खोमा आरो फुर्तियावनो काइले माराकाना मेसि बनाम नेइमार वेम्बली स्टार्लिं बनाम बनुसि इउर' कापआव जाबाय स्टार्लिं होननाय सासे प्लेयार आरो सासेनि नामा बनुसि दे बिसोर सानैनि गेजेराव सोरजों खेलाया जागोन आरो कपा आमेरिकानियाव जाबाय फारसेथिंजाय मेसि फारसेथिंजाय नेइमार। दे जों आरो दिनैनि जि मैखोम रादाब बेखिनिखौनो फरायबाय समनिबो आंखाल बेनिखायनो बेखिनिखौ फरायनानैनो जोङो दिनैनि जे आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइनि मैखोम रादाबफोरखौ फरायथिनानै खोनासंनाय बेखिनियावनो फोजोबबाय। आं जोबथारनायाव नोंथांमोना आंनि गोरबो सिंनि सिबिनाय आरो मोजां मोननाय आरो बावनायखौ साबायखरखौ बावनानै आं एसेयावनो बे हाबाफारिखौ फोजोबबाय। गोजोन्थों।